बा ड्राग्स बिनि सायाव माने गोख्रोङै नोजोर होनो थाखाय प्रशासनिक भाबै आसाम सरकार बिटिसि सरकार आरो लोगोसे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन डिसि एसपि थाना दङ लकेल लेभेलाव दा बिथांमोना बिनि सायाव स्ट्रिक्ट बेबस्था एक्शन लानांगौ खारन जुवा आरो ड्राग्स जिर' टलारेन्स होननानै आसाम सरकारा बिनि सायाव माने बिथांमोना थांखि आजावनाय दङ किन्तु जोङो नुनो मोन्दों जे थांनाय समनि जिखिनि मेलाफोर जालांबाय दा दिवाली थांबाय रास मेला फैगासिनो दङ लक्षी फुजा थांबाय दुर्गा फुजा थांबाय दा फैबाय थानाय समावबो बे जुवा माने आरो ड्राग्सआ बिराद बारा जादों जोंनि ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो जिल्ला एडमिनिस्ट्रेसननो लाइजाम होदों डिसिनो एसपिनो थाना लेभेलाव जे उमुगाव ओरैबायदि इलिगेल एक्टिभिटी जादों इलिगेल खामानि जादों बेखौ बन्द खालामनांगौ किन्तु जेबो एक्शन लानाय जों नुवाखै आरो एबसुनिफ्राय जोङो फुजा कमिटि जेराव माने मेला कमिटि दङ बिथांमोनखौ आपिल होदों किन्तु बिथांमोना मेला कमिटिफ्रा जुवा होग्रा बा ड्राग्स जौनि जिखिनि बेयाव परिबेस जायो बिथांमोनजों माने गासैबो नङा आं गासैखौबो दाय होनो नागिराखै माखासे फुजा कमिटिया बुजा बुजि जानानैसो मेला फुजाफोरखौ जों होनाय नुदों दा बेखौ समाजनि साफ्रोमबो गोख्रोङै नोजोर होनांगोन एबसुआ जेब्लायबो एन्टि ससियेल एक्टिभिटीनि एगेन्स्टआव खामानि मावगासिनो दङ किन्तु सरकारा प्रशासना पुलिसा डिसिआ बा एक्जिस्टिं सरकारा जुदि जेबो रल लायाबा बेबायदि परिबेसखौ दुलाराय बर' फरायसा आफादा माने थोंजोङै होबथानो थाङोबा बेयाव बुलायनाय हिंसानि बा दुम-दाखालनि थासारि जायो आरो जुवा ड्राग्स होग्रा आरो जाग्राफोरखौ गाज्रि बुङाबासिनो एबसुखौसो बेयाव दायनिगिरि साजायो आरो बेबायदि थासारियाव जोङो मोगा-मोगि जानो गोनां गोबां थासारि थांबाय आरो बेखायनो रायजो राजाया बिनि सायाव नोजोर होनांगोन जे दा बे परिबेसाव सोरनि गथ'आ गाज्रि जागासिनो दङ बबे समाजा गाज्रि जागासिनो दङ आरो लाइमोनफोरनि भबिष्यतआ बबे लामाजों थांगासिनो दङ ना बेबायदि समाज आरो गोदान जोलैखौ बेबायदिनो दानो नागिरदों बर' हारिनि सांग्रां सुबुंफ्रा बयबो साननांगौ आरो सानोब्ला हारिया गोथों लामाजों थांगोन आरो सानाब्ला मोनसे जेनेरेशना बेजोंनो बरबाद जानो थांगासिनो दङ आरो बेखौ लानानै जों एबसुआ जेब्लायबो सिरियासलि जोङो नायगासिनो गोजोन्थों। मोनसे फोसावथाय बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि थाखाय मुं थिसननाय एबा एडमिशना सोलिगासिनो दं। बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयाराव मुं थिसननो थाखाय फरायसाया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय एचएस आनजादखौ उथ्रिनाय जानांगोन लोगोसे बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयारनि सार्टिफिकेटनि भेलुआ डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन। गुबैयै भकेशनेल नार्सिंनि सायाव बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कचिंखौ होनाय जायो आरो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव नोंथाङा सरकारि साख्रि कर्परेट साख्रि आरो प्राइभेट साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। बेनि अनगायैबो बे कचिंआ जोबखांनायनि उनाव प्लेसमेन्ट साख्रिनिबो सुबिदाखौ नोंथाङा मोननो हागोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे बेचलर अफ भकेशनेल नार्सिं केयार कर्सखौ खालामनो गोसो थाबैनो नैबे 8723035865 जानबुं नम्बराव सुराद लानानै गावनि मुंखौ थिसननो हागोन। खुलुमबाय आं नोंथांमोननो दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोबोर मोजां मोनसे खौरां फोसावनो थाखाय लाबोनाय जादों जोंनि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमायाव रुरेल इन्स्टिट्युट अफ हेल्थ साइन्स ग्रुप अफ भकेशनेल नार्सिं एडुकेशनाव बेचलर अफ भकेशनेल इन नार्सिं केयारनि एडमिशना सोलिगासिनो दङ आरो बेयाव एडमिशन लानो थाखाय स्टुडेन्टआ जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो 12 पास जानाय जानांगोन आरो बेनि सार्टिफिकेटनि भेलुआ ग्रेजुवेट लेभेल एबा डिग्री लेभेलनि समान आरो बे डिग्रीखौ स्कप ग्लोबल स्किल इउनिभार्सिटी भोपाल मध्य प्रदेशनिफ्राय होनाय जागोन।
स्पेसियेलि भकेसनेल नार्सिंनि सायाव बेस खालामनानै बे कर्सखौ होनाय जायो। कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव गभर्नमेन्ट जब, कर्परेट जब आरो प्राइभेट जबजों लोगोसे फार्दार मास्टार डिग्री खालामनो गोसोब्ला खालामनोबो हायो आरो बेयाव कर्स कमप्लिट जाखांनायनि उनाव प्लेसमेन्ट जबनिबो सुबिदा दङ। बिदिब्ला एथ' मोजां सुबिदाखौ जों मानो जोंनि आखाइनिफ्राय बारग'होनो? जाय बिथांमोना बे कर्सखौ खालामनो गोसो होनाय नाम्बाराव थांनानै थाबैनो कन्टेक्ट खालामदो आरो गावनि सिटखौ बुक खालामनानै गावनि फिउचारखौबो ब्राइट खालामदो। थेंक इउ।